मोनसे गिदिर खौरां लाख लाख अरुणोदयनि रां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोदान फोसावथाय। अरुणोदयनि रां मोनग्रा आइजोआ मोननो हागोन 2 लाख रां। आसामनि गिबि मन्थ्रिनि गोदान फोसावथाय फोसावनाय। लाख लाख अरुणोदयनि रां मोनग्रा साफ्रोमबो आइजोफोरनि थाखाय गोदान फोसावथाय। साफ्रोमबो आइजोआ मोनगोन 2 लाख रां। अरुणोदय बिथांखिनि थाखाय 3 लाख गोदान आइजोफोरा आर'जलाइ होनो हागोन। जाय आइजोफोरा अरुणोदय बिथांखिनिफ्राय रां मोनाखै, बिसोरो अरुणोदयनि रांखौ गोदान नेमखान्थिनि गेजेरजों मोनगोन। रेशन कार्ड गोनां साफ्रोमबो आइजोआ गोबां मुलाम्फा मोनगोन। नंगौ, रेशन कार्ड गोनां आइजोफोरा साफ्रोमबो 7 लाख रां मोनगोन। जाय आइजोफोरा अरुणोदयनि रांखौ मोनगासिनो दं, बिसोरो आरोबाव मोननै बिथांखिनि मुलाम्फा मोननो हागोन। प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा योजना मावथांखिनि गेजेरजों बे मुलाम्फाखौ मोननो हागोन। अरुणोदय 2.0 नि 3,800 कौटि रांखौ थिखानाय जादों। रायजोआव लाख लाख अरुणोदयनि रां मोनग्रा साफ्रोमबो आइजोफोरा गोदान मुलाम्फा मोनगोन। साफ्रोमबो आइजोआ मोनगोन 2 लाख रां। जाय आइजोफोरा अरुणोदय बिथांखिनिफ्राय रां मोनबोआखैमोन, बिसोरो अरुणोदयनि रांखौ गोदान नेमजों मोनगोन। अरुणोदय बिथांखिनि थाखाय 3 लाख गोदान आइजोफोरा आर'जलाइ होनो हागोन। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा-बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि-बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा-बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइव सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नम्बराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।